फुंकाहाम खाजाने ताको राबार लोंना तै हायना हाय फाइपिजा सौका गोबां मा साल पारलाय थांका राबार न तै कक सालाय जायगा खाजाने ताको किसा सामं पाइलेया तंगमानि बागै राबार न तै कक सानाने किसा केबेंgi थांका बनि बागै लेरमानि बिसिं तै हायना हाय फाइसक फाइफिसक आं खाजाने ताको सोंजागमानि बिसिं तै आं तिनि कक फिल रिनाय नों सोंमानि कक दङ नैनि बिसिं खरकसा खरकनि कक सोंमा दङ बनि बागै ओ भिडिअ आंथ कक सोंनायनि बिसिं कल ख्लाय कक सोंनायबो दङ fertilizer एबा सार बाहायके रिनाय fertilizer एबा सार बाहायके रिनाय ओ कक न सानायनि बागै तिनि आं निनि बिस्काङ हायना हाय भिडिअ न तुबि मा फाइके खाजाने ताको ताइबो सोंमानि दङ तामो fertilizer बा एबा सार रिनाय हायदोबा खाजाने ताको मति हाय कक रकबां मा सोंमानि दं भिडिअ न पाइथाक जरा नाया हिंके आं सानामु चुमानि आं साना नाय माने आ कक न नंकुबुइ खले खना पाइ मांगला खना समै खना नांनाय भिडिअ न स्क्रिप्ट खायावै 10 मिनिट नंगानि भिडिअ न नायनानि खावार जाबादि खाजाने ताको फाइदि हिंक्ले सिनि त्रिपुरा हास्ते अंका रांसा कुफुर बुफां अंका राबार बुफां और राबार बुफां अंका जन ताबो नग हुक तांथानि ताइ बसाबुतै रोंसोरों थानि रां जन मानरि तंनायखा ए राबार और राबार ना रांसा कुफुर बहिनजागो बनि बागै जों बना खारि ओइ नाय कानि खलायै सातियक लायै बना माननाय लायो सातियक मानि बिसिङे काहाम काहाम सातियक मुंनि कक सालायकासों तिनि सालायनाय और बाहायके सार रिनाय केबो केबो सोंमानि दङ तामो सार रिनाय हिंका आंखे सावो बाहायके सार रिनाय आबोनि तैसे सकां साग्रानाय बलं कटरमाओ बाहायके सार रिनाय हायदोबा खाजाने ताको सार रिनानि तो जों खेतो सार रिमासि नगै फायो राबार काइफ्रुसि सार रिमा नगै फायो ताबले ओ राबार लं सिकला जरावो बाहायक्ले जों सार रिनाय ब कक न सालायनाय याफां नायख्लाय नायदि बर रिनाय बाहायके रिनाय अमहाय कक बासाव फियाबा अबले हासमायसि हासमाय न तै कक सानाय हालाब्रा न तै कक सानाय खाजाने ताको हासमायो बाहायके जों राबारनि याफाङा सार रिनाय हालाब्रा बाहायके सार रिनाय इंगा जों हासमायो तो अब वाति दबसा दोननै वाति दम कतरखे फाइका हिंकले जों काहामके न अर सार रिमान खाजाने ताको नायदे अर जों काहामके न सार रिमान बाहायक्लाय और सार सारि रिखा अंगै पायो वाति फाइमानि उक्लग तैसाल गन्ता कनि कथामनि उक्लग बा खना वाति फाइना हिमानि सालो और काहाम के शारीरिक वाति पेरे पेरे बिसिङ सार यारङा बा हावा हाबबाय थांनाय हावा हाबि थाखाय यारं जाय माने हाइसि कक खाजाने ताको हेंका नों सार सारनानि जेहेतु अब हा तांखुर जायगा अबन जरा तो नायचमै तङे मानो बफ्रो वाति फाइनाय बफ्रो वाति किसा थाक्सस अंनाय এই যে फाइनाय ताइ थाकनाय थाक्सस अंनाय ताइसा फाइफिनाय अमाहाय जरा चारन नांकुंमानि जराना नों साइमा नानाय जाते ताइ किसा वाति पेरे पेरे रक फायै निनि सारमानि सार गलेवै थाङै बा पेगै थाङै हा बिसिङ हाबनानि जरा मानो अमाहाय सिकुक जराना नों नायतगै मानानै खाजाने ताको ताबले फाइदे खाजाने ताको हालाब्रावो बाहायके जों सार रिनाय ओ हालाब्रा रगो बाहायके सार रिनाय अमतो वाना मासिंसा कक कटाल अंनाय कायबेको बनि थाने खरकसा खुरसो अबना कक कटाल अंजागै आं साना नायमानि बा सावै तंमानि कक बाय गथगया अंगै काइसे कुइसो कमेन्ट सोयै मानो जेटा आंनि भिडिअनि फाटारनि कक अंगै मानो खाजाने ताको भिडिअ न नायफायै कमेन्ट खायदि जाते आंनि भिडिअ बायनि कक थाइसा थैसो मिल दङ अमहायक्लाय खाजाने ताको हिंके ताबो जों साइमानो जे राबार लोङा हालाब्रावो तेरेस तानजाक दङ ताइ राबार लोङा तुइ घर दङ हायदोबा खाजाने ताको এই तेरेस तानजाक এই तुइ घरनि कक अरब सार रिथानो तामो सामं नांनाय महाय कक बासाय मानो आबोनो कक खाजाने ताको फाइदि जों ताबो तेरेस तानजागो थाङै नायलायानो बिस्कां रगो तेरेस तानजाक काइसे कुइसो नंनाय खाजाने ताको नायदो अबंखा बरक हिमनानि तेरेस तानजाक तेरेस केसा बेलायखानो काहाम कक अब तेरेस तानजाक फियाबा ओ तेरेस न ताइसे कुवार खे ताना नांमानि ओ तेरेस न ताइसे कुवार खे ताना नांमानि यादो ओ तेरेस जुदि 1 मिटार कुवार हिंके
eba boinse kisa sikin kuar hinkle eba boinse kisa kuar ko hinkle ayang taisa kuthuk hinkle o teres bisingo jabra bobra kalayoi bo sogoi sarong khamon tai tabuk sarika hinkle ayang thuglulo babai habui tongka hinkle wati phai pano kosogoi thangla phatara khajain tako aboni bagoi teres sudu borok himnaya sar rithanabo samunga nang খরচা খরচ চঙে মানে তেজ বাই সারে মানে তামো সম্পর্ক তং হাই দুবা খাজাইন তাকো কিন্তু সমংনি বিসিङ নং আনি সামুং বাই গদালরি নাইদি নিনি সুমুং উত্তর দমাঙ্কা বা ককফিল দমাঙ্কা আশা খালি মাংখানা তেরেস সংখ্যা বড় হিমনানি বাগে এক নাম্বার তেরেস লামা আবনি উকলক তামো তং হিমালে আবনি উকলক অংখা নিনি তেরেস যদি কাহামকে তানজাগো নিনি হাসাম বাবাই যদি থুগলল হিংকলে আরো জাব্র ববরা সগৈ ফাসঙ্গ বা সারঙ্গ তাই जों केमिकेल बा रासायनिक सार रिखायनका तामंनाय आरो सारनाय वाति मेसे मेसे नि जरावो हेंके जों वाति मेसे मेसे जरावो सार मारियो अब सार गलेने बागै जतनसला काहामको जरासिनि अ त्रिपुरा हास्तेव हाला कुसु कुसु राबार लों बुबाग्रानि आरो हेंके जों आ जरानो तिकिवै काहामके नायदिने आं कयनाय सारनो मागना कसग्रि रहयावो सार जाहाते जरा काहाम रिखायनका सिकुखुक हा ताय वाति मेसे मेसे दाक्तिन वाति थांनाय तैसा दाक्तिन वाति फायनाय अमाहाय सालो रिखा हिंकले सार हाबिसिङ हाबि थांनाय तिनि सार रिखा खना वाति फाइफिउ हिंका बेला एका हामकोनाय खाजाइन ताको बनि बागै जरा न तिकि मा नायनाय जरा न नाइचमै माति किनाय अमंखा नांगकं मानि निनि थानि कगङै माने खाजाइन ताको नों त करं हाइपान नों बाय आं सालायै आकलायै तैसा कक बलाय मानेसि नों बाय आं करंलायै कक बलाय कक सालायका नों एबा आं जेबा खरकसा बेसि लाभ माने माने खाजाइन ताको मतै हाय हादुक दुक कलक ताई हारुंग कुवार हारुंग गना अम हाय राबर लोंबो बागरा सारिनानि बागै बेलायखाना बनि सुबिदा कबां तामनि बागै हिमालय सार कसगै बयनि खेताव बाताय गुबुन जागा थांया काहाम कनिनि खेताव हाबै थांनाय खाजाइन ताको अमरगनो जों नाइचमै मा सालाय कक मा सुरलायो फाइदि तावले खाजाइन ताको कक पाइथाक बाबाय थांलायसिनाय तेरेस तामनि बागै तानखा तेरेस तामनि बागै जों सुबिदा मांखा ओ कक न सालायका ताबो फाइदि तुइखरले सनत सारि थाना तामो सुबाय तं गोबांमा कक साइमानो तुइखरंखा तुइ हाबनानि बागै हा बिसिङाव वाति थागमानि जराव तुइ हा बिसिङाव तुइ गोबां नारेंनानि बागै बा तन्नानि बागै बकुसुमनानि बागै राबार तुइ मानानि बागै सि तुइखर खालायजागो खाजाइन ता ও তুইখনি কক নংবো সাইমানা आंबो साइमाना ताई जत्न साइमाना जारा सिया खरकसा खरकसो साइमिया बनि बागै सि কক मार साजाव तुइखर अंखा तुइ बाथांनानि बागै ताई तुइ हामनानि बागै फियाबा ओ तुइखर 15 फीट बाय 15 फीट को चारा तुइखर खरसा खाजानि ताखौ तुइखर अंखा 1.5 फीट नि सिमि 2 फीट जरातै खलाय हामो वारमानि ताई लगमानि अंखा 4 फीट जरातै 5 फीट जरातै नं खलाय मानो 1.5 फीट थुग्रि मानो आबो एदिक सेदिक yang kisah beskang tasingi mana oklok tasingi mana awak kono phaya thangya ko kika tui khor nangnai tui khor ta mukhlai na himalay khazen tako hala brago tui khor tui hap kankai kaham ka tui mannai obong ka puila shorto boni second on khalap ta mong himalay tui khor sar bathago rabar ni yarung on kha saka saka chanai jar yarung tongo tui kusumnai jade yarung bade 이거 사나이 자데 야릉 뛰고 사카워 사르 바타기 독마너 가함까 싸우 보니 바게 뛰고 따이까이사 꼭 파요 제 사리위 랍동어 केबो सानाय तुइखरबा तुइनंना सिंका आरो सारनि कक तामनि फैका फाइया सारनि कक फाइया सियाबा बने बेनिफिट न नाइचोमि नायो हिंके नों तुइखरनि बेनिफिट नबो मा सानाय तुइखरनि बेनिफिट बो कनैनो दङ खाक्सा तुइ अंखा तुइखर तुइ हाबनानि ताइ कक थाइसा अंखा तुइखर सार कसगै फाइये हाबका हिंकले बा तुइखर बिसिङ बलाय हाबै बा रुंजागै सका हिंकले हिंक सार अंग त्यसै कसगमानि सार न तुइखर कुसुबै चानानि जरामा न राबार यारं याबार यारं अंका साका साका कुसुबै चानाय यारं गोबां
Hingga tui khor khlaimabo lab tongo teres khlaimabo lab tongo. Hingga phaidi tabo rubber lunga tamo sarle riman kok kotor khammo jara ri tongnai ro. Boroni bagai o video ongthon sar nangkungmani ongkha nitrogen eba urea 95 গ্রাম ni simi 100 গ্রাম jati rimano muriate potash ba potash ongkha 75 গ্রাম rimano nang oro jodi koro kuri phane 100 গ্রাম rikainka kono khoti onya khajani tako tai rimano rock phosphate 250 ni simi nang 300 jaratoi rock phosphate riui mano tai ni gana gini was jodi agriculture ni dukano jodi o bithiwati ba o sar man thogi tongo engkle sp rina nangnai sp wahaino 300 hoite 400 গ্রাম ri mano nang jodi sp sar jodi 500 গ্রাম phan ridi kono khoti kori thiaba kabang rinani ko gya kabang rikainka ni paisa bo thangi painai paisa ti ki oi kaham klai na yoi ni bwswg gram rinai o saklaija gram ni bisingai nang rikainka ni paisa bo bathangnai ang sarni bumung rok sawi je boni healing mane mari samani obongka phangsa o rinani healing mane mari khajen thako hingka nini rubber lungo busuk bufang bang a bufang bang mano tiki oi nong sar busuk kabang paina nangnai abo hisab khai paidi tai bisi kabang kok saliani bagana kahamka naijomdi ebong kahamka saride usuk sawoino tai bisa video malai phinai kok narage ani video orono mathageri ka hambai